चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ बड'लेण्ड मुंख्लं सान फालिबोनाय बादिनो दिनैबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटल जुनियर फरायसालिमायाव 36थि मुंख्लं सानखौ फालिनानै आफादनि फिरफिला बिरहोना गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारि आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावना मान बावो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गुवाहाटी जर्ज फोथाराव सुबुं गौमायाव थांना न'फारसे फैफिननायाव सिटु सकआव सुथुरफोरजों गिबिसिन बुथारजाना मुंख्लं जादोंमोन। बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' माहारिया सिनायथिनि थाखाय रैखाथिनि थाखाय आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डखौ लानानै जि सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया गिबि खेबनि थाखाय जोंनि पलिटिकेल राजखान्थि मोनथायनि थाखाय बड'फानि गोख्रों दैदेननायजों गुवाहाटीयाव थानाय जर्ज फिल्डआव दिनैनि दिनाव सुबुं गौमा जादोंमोन आरो बे सुबुं गौमायाव सारा आसामनि रायजो राजाफ्रा खना खनलानिफ्राय फरायसा फोरोंगिरि समाज रायजो राजा इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरि बयबो बाहागो लाहैदों। थांखिया बेनोल' जोंनि राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथि आरो जोंनि रैखाथिनि थाखाय बर' हारिया आलादायै उदाङै रायजो जानो थाखाय आलादा रायजो बिनानै सोमावसारदोंमोन आरो बेवहाय जोंनि गिबि बड'लेण्ड मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बिथाङा न' फारसे फैफिननायाव नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि टिहु सक बेवहाय जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि हेंथा सुथुर बिथांमोननि गाग्लोबनाय बिथांमोननि बासआव आक्रमण खालामनायजों सुजित नार्जारिया बड'लेण्डनि थाखाय गिबि मुंख्लं जायो। आरो दिनै सुजित नार्जारिया मुंख्लं जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जारिमिन जालांबाय। बिथाङा बर' हारिखौ मोजां मोननो थाखाय बर'नि राव थुनलाइखौ बर'नि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनि जि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस बियो जोंखौ दिनै थुलुंगा होलांदों। बेनिखायनो बिथांनि मावनाय बिथांनि जि मोनसे सेक्रिफाइस बेखौ जों दिनै बर' सुबुङा गोथाङै थानानै जों बावनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो हादों आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय जोंनि मोनसे लिगेसि आरो जोंनि फुंखा जानानै थागोन आरो बिथांमोननि सानस्रि सान्थौखौ लानानै बर' माहारिया इयुनाव जोंनि रैखाथिनि थाखाय सिनायथिनि थाखाय आरो थामोन थानो थाखाय जों गोख्रोङै खामानि मावनांगोन। बर' माहारिनि गासैबो सेक्सननि सुबुंफोर जों बिथांमोनखौ खावलायदों। गोबां बर' हारिखौ जों नाख्रेबजादोंमोन, सुसिजादोंमोन, नासयजादोंमोन। दा बेनिफ्राय उदां मोननो थाखाय जि मोनसे सोमावसारबाय आलादा रायजोनि मुङै, नाथाय बे सिमाङा दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। अबसे जोङो 100% जोंनि लुबैनायखौ बा डिमान्डखौ मोनाखैब्लाबो बिनि सेर सेर दिनै बर' माहारिया जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों बिथांमोननि बावसोमनायजों दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे जों गोदान मोनसे स्टेप बा जांख्लाखौ जों दिनै गाखोनो हादों। नाथाय बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे गोल डेस्टिनेसन बेहाय मोनहैनो थाखाय जों बर' माहारिया खौसेयैनो जों खुनु डिफारेन्स गैयालासिनो खुनु गावजों गाव डिमट गैयालासिनो मोनसे मेन्टेलिटिजों जों बर' आरो बर'आ थांनानै थानांगौ बे सिन्थाजों खामानि मावलांनांगोन। बेखिनिखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै जों दिनै खावलायदों।